दख'ना बायनांगौ बापावै दुमफाव बापावै मा जालाबायखो बा अमायाबो देनजारथार माथोलै दुमफाव नोंना माथो नंदों नोंलाय दुमफावनि अमाखौ ओइ दुमफाव नोंथ' अमाजों बिराद गुलि गुलि थाबाय थायोलै हा बे अमाया बर' भाषा बुजिया आरो नोंदि बिदि मेथाइ खनदों थाब दोननांगौ बुथारनांगौ फैसा खामायनांगौ होननानै हा बे अमाया बुजिबा मा जागोन बुजिया जाबाय बुजियोथ' हा बुजिलायोबो औ बुजियोथ' आरो बुजिनायखायनोथ' थाब थाब देथारजानो लुगैयो आरो बुथारजानो लुगैयो बापावै मानो माने बिसोरो मानसिफोरजों देथार जाखांनायनि उनाव नेक्स्ट जोनोमाव मानसि उजियोनो बेनिखायनो मानसि उजिजानो लुगैनानैनोथ' थाब थाब बुथारजानो लुगैयो आरो अमाफोरा बापावै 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 अमानि सोमोन्दै एसेबां मिथियो आरो नोङो मिथियोथ' आरो आङो अमाखौनो एसेबां दिन फिसिबोबाय जेब्ला अमानि सोमोन्दैथ' मिथिखानांगोन ना ओमफ्राय नोंहालाय बहाथो थांनो नागिरदों माबालै पलिटिकेल रायजोआव हाबनो नागिरदोंमोन आङो मुं थिसननो नागिरदोंमोन बेनिनो एसे थांलाय फैलाय खालामनो नागिरदों र' आङो आयु हाबाब संख्रि गोबाब थफिराम नों इलेक्सन गेलेलायथारनोसै आरो औलै आं गावखौनो एसे गोजौ थाखोआव लांनो नागिरदों माने गाहाय थाखोआव थायै थायै बानाय मोनबाय आं आच्छा दुमफाव मोनसे खायदा बोराय होलाय आंनो है आंलाय मा खायदा रोंगौसै आरे खोथाखौथ' खोनासंग्रोना दे बुं मा खोथा आं माने अमा राजाखौ सिं सिं बिराद नायनो बायोलै आरो बे बिराद दुगाना अमा राजाया बेखौ आं बोरै गाख्लायनो हागोन बेखौसो सानबाय थायो आङो आरो बेनि सायाव आंनि थफिखौबो नोजोर होबाय थायो बेनिखायनो खायदा मोनसे होदो आंनो आं अमा राजाखौ माबायदि गाख्लायनो हागोन थिगसे फैसा खामाय आरो माहाजोन जा बापावै औ दानि जुगाव सोरखौबा फेजेननोबा बुलायनो आरो बदला लालायनो दरखार गैया मिथिबाय नों सिरि सिरि माहाजोन जानानै थाखा फैसा खामायनानै गोजौ थाखोनि मानसि जानानै खिन्थिब्लानो बेनो बै मानसिनि मोखाङाव सोबानाय समान जायो मिथिबाय आच्छा बेनिखायनो थाखा फैसा आरजि माहाजोन जा अमा राजाया ओरैनो जोंब्लावजोबगोन नोंखौ माहाजोन जानाय नुबा नाथाय माहाजोन जानायनि सिगां बे मोननै बुस्थुखौ नों बिराद मोजां मोननो नांगोन नोंनि थांखि नोंनि माहाजोन जानो लुबैनाय सिमां बेखौ मोजां मोननांगोन नोङो बेखौ ओरैबायदि मोजां मोननांगोन सिख्लाफोरखौ जेरै मोजां मोनो बेनिख्रुइ बांसिन मोजां मोननांगोन आरो ना अब्लासो नोङो माहाजोन जानो हागोन थाखा फैसा खामायनो हागोन जेब्लासो नों नोंनि थांखिखौ मोजां मोना नंमारगौलै खोथाया सैथोमार जों जोंनि थांखिखौ मोजां मोनोब्लासो जों थांखिसिम सहैनो हायो नङाब्ला ओरैनो खुगाजोंल' बेखौ खालामनांगौमोन बेखौ मावनांगौमोन होनबा जामारा आच्छा दुमफाव थेंक इउ दै आंनो बोसोन होनायनि थाखाय बिदि होननानै माहाजोन जानो लुबैदों होननानै सिखाव खामानि मावाबानो जाबाय आरो थोद माबायदि खोथा बुंखायोब्ला बेलाय आं पलिटिकेल रायजोआवसो आगान होनो नागिरदों दा समाजनि मोजां खामानि मावनो आच्छा दुमफाव मोनसे खोथा खोन्थाबावलाय आं पलिटिकेलाव हाबबा आङो बे सिम्बलखौ माखौ दोननोलै माखौ लानो मालाय अमा राजाया जिसिपिखौ लायोनो नोंहाबो लादो आरोहाय माबा मोनसे आंनावसो सोंलायलायनांगौ आरो आंहाबा अमाखौ बुरखायगासिनो आरो थाब देरथों होननानै आच्छा दुमफाव बे अमाखौनो सिम्बलाव बाहायबा मा जागोनब्रा दुमफाव मालायफोरा मालाय जेसिपिखौ लाबाय ट्रेक्टरखौ लाबाय नांगोलखौ लाबाय आंबो अमाखौनो लानोसैलै ओरैनोबा जोंना बर'फ्रा अमाखौ बिराद मोजां मोनो गाज्रि नङा लाजायो बे नोंनि अमाखौनो फट' साफायनानै लाखानोसैलां बेखौनो दोनगोन आं सिम्बलाव ओरैनोबा नोंना अमाया जिबायदि जानानै लुदुर गेगेनो बाहादुरि जिरायना दंथारो पलिटिकेल लिडारफोर बायदि नुथारदोंलै बेनिखायनो फट' साफायना लानोसै आं दालाय बिराद मोजां नुथारबाय माथो दे अब्ला थाथ'दो नों दुमफाव आरो आंनि थाखाय भट होनो थाखाय रेडि जाखादो दै नायनोसै दे मा नायलु नायलाब्रा आंनो भटखौ डाइरेक्ट होब्रा अमा राजानोल' दाहो जागोन दे जागोन नोंल' नोंनि खामानिखौ मावहैग्रोलाय अके जायाफ्रामा भट दालायनो ओंखारलाबायदों न'नि खामानिखौनो मोजाङै मावनो रोङा समाजनि खामानि मावना दिन्थिनोनो सदिया लोगोफोर नोंथांमोना थांखांनाय एपिसोडाव जोबोद मोजां खामानि मावदों आरो ना माने लाइक होदों कमेन्टबो खालामदों आरो नोंथांमोना दासान कमेन्ट फराया होननानै कमेन्टखौ गासिनोखौबो फरायो फारि फारि नायलांजोबखायो मोजांबाबो गाज्रिबाबो दे स' लोगोफोर थिग बेबायदिनो थांखांनाय एपिसोडखौ जेरै लाइक होदोंमोन बेनिख्रुइ बांसिन बे एपिसोडावबो लाइक होनो नाजालाय आसि बिमा थुनानै गालांदो लोगोफोर अब्ला आं जोबोद गोजोनगोन आरो भिडिअखौ थाब थाब लाबोबाय थानो नाजागोन आरो ना नाजाबायनि थाखाय समासो थोआ दे लोगोफोर आरो साबस्क्राइबबो खालामनो दाबाव दे ओइ दाउजों माखौ सानाबाय थाखो दे माबार बालनि इसेबां गोखाखौलाय बोरै जानांगौ दे ओइ दाउजों केरेला गोखासो बियो बिस मुलि नङा जल्दि जानोबा जा आं केमेराखौ हमना होगासिनो नङाबा नोमाया नोंनो ओंखामखौनो जानो होआ दिनै गामि गामि सुन सुन बेरायग्राया सोरनाव मोनजायो जाहैबानो जाबाय अखा नायबानो गामि सान हाबबाबो गामि हौवाला बायदि गिदिंबाय थाग्रा दा बायदियाव हौवानि न'आव हाबा जानानै थांबा बिहाव बिखुनजोआ
आंखौल' बुंथों बिमायालाय जेबो फोरोंना हरासै नामा फिसाजोखौ होननानै अब्ला नोंखौ न'आव थांनानैब्लाबो खानाय बुद्रुहैथारगोन आं दे माबार केरेला फिथाइया जादो इउटुबाव आपल'ड होनांगौ दाहाय भिउसफोर मोनबाय बायगोन खोमा आंखौल' थिनबाय थायो नोंबोथ' इउटुब चेनेल खुलिनो हायोना आइयै ओइ दाउजोम नोंनि थाखायसो लामा दिहुननानै होदों आंनि थाखाय नङा आंलाय गाबोन दं गाबोन गैया जालायखि आइयाव नों दाबो भिडिअखौ स्टार्ट खालामाखैना नोंखौ र' बेथि बालनि माबायदि खामानि थिनखायो बिमाया आं केरेला गोखा जानानैलाय बोरै भिडिअ बानायनो दे ओइ दाउज्राम आयौ बाला मेगन फिथायावनो नांसिगोन थख'नो दाउज्राम बांद्राय देग' नायना खिथिनाङा दे नङाबा नैबे थखनखौ नोंनि मेगनाव सोनानै साफ्रेजोबगोन आङो ओरैनो खोबा गामियाव सुन बेरायहैयो माबा मोनसे खामानि थिननायखाय दा हाया जाफ्लादों नोङो बे केरेला गोखाखौलाय बोरै जाथारनांगौ दे केरेला गोखाखौ जायाबालाय गोबोरखिखौनो लायना फैनि आं अब्लाबो नोंखौ उदां जिराय होथारा आङो बिनि न' बैनि न' थाङो आङो इउटुब चेनेलाव खुलिनानै मायाव मा खालामहैबाय था माथो दाउसो देलायनि बिमाया देन जाथारहाय माथो नोंसो हाफां मानोबा फैदों जोंहानाव ओरैनोथ' आं नोंसानि न'आव फैनो गोसो जाखाया नाथाय बिबारासो लिंहरदों आंखौ नोंसानि न'आव बिराद बिबार थानायखाय हाबफैदों आं मा बिबार दङ होननानै होमबालाय बिबारखौबो हरा माथो आं नों हरा मा जानो नोंसानिफ्राय बिनानै लांगोन आं बे हाफां खुगा जिबलाङा आइनो एरनानै होआबानो जाबाय ओमफ्राय नोंहालाय मा थिनजाबाय थाखो बिमाजों बे केरेला फिथाइयालाय मानिसै केरेला बिफांनि आरो बेखौथ' आंबो मिथिगौ नाथाय नोंलाय केरेलाखौलाय मानोथो लाबाय थादों ओरैनो साइजनि लादों आरो बांद्राय उल्था बुंनाङाहाय बिमानो खोन्थाना गालांगोन नोंनि आखल आखुखौ मिथिबाय आंनि बिमाया आंखौनो मिथिया जाबाय नों खोन्थालायनांगौ आरो ओइ दाउसे देलाय मुसुखुर फुलायलाय गासैबो बिमा बिफाफोरानो गावनि फिसानि आखलफोरखौ मिथिजोबा मिथिबाय मालायाबो मिथियो जेरै आं नोंनि आखलखौ ए टु जेड मिथियो नोंथ' हाफांसो नङा होमबा औ आंनो हाफां बे गोबोरखिखौलाय मानोथो आखायाव लाखो ना न' लिरनो नागिरदों न' लिरनोलाय नागिराखै आरो दाउसे देलायखौसो एसे हेफाजाब होनो नागिरदों आं इउटुब खुलिनायाव हा गोबोरखिखौलाय मानोथो नांगौ मानसिफोरा गोथां गोब्राम भिडिअ दानानै हेगारलाबाय थायो नालाय मालाय थाखा फैसा बुरजा खामायो बेनिखायनो दाउसे देलायखौबो ओरैनो थास्लायस्लाय इउटुब चेनेल खुलिनो थिनदों आं केरेला गोखा जानो हायिखाय गोबोरखिखौनो लाबोदों आं जाथोंसै होनना मोजां जादोंहाय नोंबो दाउसे देलायनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादे जागोन दे जागोन नों मोजां खामानिखौनो थिनदों दे दाउसे देलायखौ गोबोरखि जानो होलाय बोरमा खि जानो होलाय गराय खि जानो होलाय मैदेर खि जानो होलाय दाउ खि सिलिं जानो होलाय जानो होबानो जाबाय जायखिजाया खिनि केटेगरिखौ जानो होजोबबानो जाबाय आरोना बिराद भिउस मोनगोन बियो खिखौ जानानै देखायबा मोजां खामानि थिननाय बायदि मोनदों बियो हाफां खुगा जिबलाङा ओइ दाउजोम मा फेथेर जल्दी गोबोरखिया जादे दे अब्ला आंबो थांनोसै हा मानोथो फैयामोन नोंलाय आं बिबारसो लांनो फैदोंमोन उनाव लांफैनोसै दे नोंसोर भिडिअखौ खालामग्रोदो दे दाउजोम केरेलाखौथ' जानो हाया नालाय गोबोरखिखौनो जादो आरो हाय र' दसे खिग्रोनि आङो हासुहैग्रोनि दे थाब बे सलावनो सल खारखोमानोसै आं बालनि साला थास' बिबारजों नाजों जाना लानानै उदैयानो जालालै माथो खिफुनायफोराबो सोर फन हरलायखोब्रा ओइ बुंब्रा खिदोंसो नामाब्रा मानसियालाय मासे मोनामदोंलाय थोद साला अजा बोराय बोरै मिन्थिलायखोब्रा नोंलाय अजा सानो ना बैगानिक सानो सानबानो जाबायलै नाथाय मोनसे खोथानि थाखायसो फन हरदोंमोन आं नोंनो मा खोथाब्रा माबालै आं इलेक्सन दारायनो नागिरदोंमोनलै बेयाव नोंनि सापर्ट नांगौ आंनो थोद साला सुवाद LIC एजेन्ट थां क्रेडिट कार्डनि एजेन्ट थां माथां खर' जाहरनो हालै बेयाव कल खालामनानै आं खिदों दोनदो फनफोरा थोद बुंब्रा खोनासंब्रा बेयाव खोथाफोरखौ खोनासंजोबा माया साला दे बुं खोनासंगासिनो थेंक्यु माबा आं इलेक्सनाव दारायनो नागिरदों टिकेटखौबो मोनहां जाखाबाय बेनिखायनो नोंनि सापर्ट नांगौ मिथिबाय एसे रोनावलाबायनो थाखाय मानसिफोरखौ बुरखायनो थाखाय आरो आच्छा रोनावनोसो नांगौ होमबा
जायखिजाया बुंबायब्रा आङो बमब्रमा एसेबां दाजाब दानखौ खालामबाय थानाङा ना नों खालि रोनावदोल' पाब्लिकनि सापर्टफोरखौ बुथुमदोब्रा आंखौ देरहाहोनो थाखाय उनावहाय आं देरहायोब्ला नोंहाबो माबा मोनसे लाब जागोन ना आच्छा बुरखायसे बुरखायाखैब्रा नोंनिफ्राय हेफाजाबसो बिदों आं थै बुरखायबासो हेफाजाब होगोनलां माइसि जारलाब्रा आंहा ओंख्रि संनांगौ मा ओंख्रि संनो लागाव दानाबा बुंफ्लांना लाग्राबाय आं अमा राजा बिखुनजोनि न'आव थांनानै ओंख्रिसो संनांहैबाय नामाब्रा है एक्सपिरियेन्स लादोंब्रा आङो गासैबो खामानिखौ खेबसे खेबसे एक्सपिरियेन्स लानाय ना नायनांगौनो बेनिखायनो ओंख्रि संनायनो नागिरदों आं दिनै आच्छा दे संना जाहोदो होमबालाय दे जायखिजाया नोंनि सापर्टखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय दै आं उनाव नोंखौ कल खालामगोन दे दाद माइसि लेथ्राब्रा बे गोरजिया थानाय खामानिफ्रालाय माबायदि बिहामजोफोरबायदि खामानि थिनजायोब्रा बिखुनजो बिहावफोरजों जावैसो हा मैगं संनायालाय माखोथो नायबाय थाखोनो मालाय बुरैफोर आं बिहामजो नामा आं बिजामादैसो ना मा बिहामजो मा बिजामादै बेलाय गासैबो एखेसो खामानि मावजोबना जाखानांगौ बयबो रावबो ओरैनो मोनजायाना खामानि मावाबा अब्लाबो आं बिजामादैसो ना आं बिहामजो नङाब्रा बिहामजोखौसो बिदि थिननांगौ मा बिहामजोफोराल' ओंखाम जायो नामा बिजामादैफोरा ओंखाम जाया नामा ना अन्थाइल' जानानै थायो दे खामानिफोरा थाब थाब माव दसे उनाव आलासि फैगासिनो लासै लासै खालामबाय थानाङा साला आंनि गिबि बिखुनजोआ हांग्रिमोनदिनि बिमायानो दिनैसिम आंखौ खामानि थिनफेराखै साला बे लहानि जिन्जिरिनि बिमाया मासे दांखाथिथारलै बांद्राय गोरजिया बिजामादै होननानै बांद्राय खामानि दाथिनलै न'फोरखौनो उरायला होजोबगोन आं रागाजोंबा र थैज रागाजों जेबो खामानि सलिया रागाया मानसिखौ धंससो खालामो जोबस्रांहोयोसो एसे दिमागखौ थान्दा खालामनि र गावखौनो थाजिम मोनहोनो थाखाय हां गोलाव बोनि आं ये हुइना बाद गान्जाय टेम्पार्ड पाउड दाथ' इलेक्सनावसो ओंखारबावगोन आं बेनिखायनो रागाखौ पकेट सिङाव दोनथ'नानैब्लाबो गुरजि गुरजा मिनिनांसिगोन उपाय गैला दाबा सोर आलासि फैलायखोथाय ओंख्रिसो संनो होजालायसिगोन नामा आङो बिराद गोसोखांदोंलै न'खौ स्पेसियेलि आइ बिखुनजोखौ हाय रे आइ बिखुनजो नों बेसेबां अनोमोन हाय रे थबसि हाय रे हांग्रिमोनदि आंखौलाय रावबो नायफैथारला नामाब्रा आंदि माबायदि हालोदाव दङ जावैसो नै आलासि फैदों होद सोर फैलायखोब्रा दाद मालाय न'फोरासो मोजांथारलै मालायसो आफाया सोरगोनि राजा इन्द्र बायदि दंथारो खोमा हे एमाव बेटा नोंखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनबायलै आरो थियेटारफोराव फुजा मेलाफोराव गोमाना थानाय मानसिखौ लोगो मोननानै खुसि मोननाय बायदि मोनबायलै ओमफ्रायलाय मा खबर बेटा खबरालाय दङ दे नाथाय बे सारायखौलाय मानो लाफाबाय थाखो आफा नोङो बोरै जाखोब्रा बोरै जाखो साराय बहा बेलाय नोंनि आखायाव बियो थारमाने आं आयना नागिरबाबो मोनाखैलै बेनिखायनो बेयावनो आंनि मोखांखौ नायनो होननानै लाबाय थानायावनो लाफ्लांबाय थाबाय आं आफा आंखौ जाम्बा बायदि नुथारो नामाब्रा धोद बेटा नोंखौलाय मानो जाम्बा बायदि नुनांगौ जाखो नों एरे गेरेनि फिसाला नङाना नों अमा राजा बयनिबो खाजानि फिसालासो मिथिबाय अब्लालाय मानोथो थगायदों नोंलाय आंखौलाय आयला मा थगायखो आंलाय नोंखौलाय सैथो बाथ्राखौ खोन्थामारलाय नों बे सारायखौ मानो लादों मा होननानै बुंबावनो आं बेटा जेबो नङाब्रा आफा खोन्थाजायो आंनो दे होमबा खोनासं जावैसो आलासिखौलाय मा फज'नानै दोनबाय थाखो थां साहा फुदुंनालाय थां शाला फिसालानि खाथियावबो बिदि खामानि थिनो ना हा माखौलाय सानबाय थाखो थांदो साहा फुदुंना लायदो आंबो बाहेरायाव खामानि मावगासिनो दङ दसे उनाव आंहाबो आलासि फैनो दङ दे थाब आफा बिदिसो जाना दङ होमबा नोंनि हालोदा औलै बेटा नोम्फानि हालोदा बिदिसो जानानै दङ रावनोबो फोरमायनो हाया रावनोबो बुंनो हाया जानानै दङ आङो से आफा जोबोद जारला जाबायना खाजां नोंखौ हेफाजाब होनो हानाय मोनब्ला र नों थाथ' आं जाग्रा बेसाद बानायना लायना फैनि हामालै आफा बेफोरबायदि खोथा दाबुं आं जेबो जाया न'आव जानानै फैखादों अब्लाबो बेटा आं संनायखौ जादोब्रा आफा लाजिलां नोंनि ओंखामखौ संनाय जायालां धोद बेटा नों दिनै आंनि आलासिना बेनिखायनो जाथारनांगौ बेसेरा आफा न'आव थाबा नों दै गिलासखौनो सिरनानै लोङामोन दिनै बिजामादै जाफैनानै ओंखाम ओंख्रिबो संनो रोंग्रा जालायबाय नोङो माथो बुंबावनो फिसा मालायनि न'आव फैबाथाय न'आव खामानि मावनाङिखौबो मावनांगौ जायो रोङिखौबो रोंनांगौ जायो जेरै हिनजावनि फिसाफ्रा नङा होमबा मालायनि न'आव थांबा बोरै खामानि मावनांगौ जायो थिग बिदिनो नोंबो जाबायना आफा नंगौलै हिनजावनि फिसाफोरा जेरै मालायनि न'आव थांबाथाय बेफोरबायदि खामानि मावनांगौ जायो थिग बिदिनो आंबो दिनै हिनजावनि फिलिंसफोरखौ एसे बुजिहांदों र' दे जियानो जादोला नों न'आवल' दाखोन्थाय दै स्पेसियेलि हांग्रिमोनदिनो दे सिन्था खालामनाङाब्रा आफा सिगारेट खोथा लाखुमानायाव आं देनजारसो बिराद मोजां आं खोन्थाया दे हा थफियालाय थांफिनदों ना थांफिनाखै न'आवलाय
आयंथ' फिसा न'आवनो दंथ'योलै आफा आच्छा आं गैयैखाय खोमा दे अब्ला थाथ'दो आफा आं नोंखौनो नायनो फैदोंमोन बांद्राय खस्थ' मोनबाय थायोबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय दे अके बेटा जोबोद गाबनो गोसो जादोंमोन नाथाय बोरै गाबबावनांगौ जाखो गावखौनो दुरबल खिन्थानो हानाय नङाना ओइ आंग्रिमोनदे लिंहरफिनदोलै आइलै लिंहरफिनदो होद जानाय नङा आंहा इलेक्सन दारायनांगौ गावखौनो दुरबल खालामनो हानाय नङा जियानो जादोला ओंखाम ओंख्रि संखांनानै मानसिफोर बुथुमलाबायहैनोसै आं दे आरो लोगोफोर आंनो भट होनो थाखाय रेडि जानानै थाखा दै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थाबैनो जाहाथे 2 लाख जानो हायो आरो जेसेबां हायो आसि बिमा थुलाय 15K सो जानायनि नैबे भिडिअआव दै जायनो नायदों आसि बिमा दानो थु दे थुदोब्रा ये हुइनाबाद लानजाय टेम्पार पाट